थ' लोगोफोर गासिखौबो जोंनि गोदान भिडिअ'आव बरायहरनाय जाबाय। जोंनि दिनैनि भिडिअ'आ एसे गुबुन जागोन मानोना जों दिनै आदा बिब'सनि सायाव खोथा सावरायगोन। गिबियावनो आदा बिब'सनिसिम 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हानायनि मेनि कंग्रेचुलेसन टु इउ। आदा बिब'सखौ आं सिगांनिफ्राय जोबोर मोजां मोनखायोमोन। बिथाङा जोबोर खस्थ'यै आरो जोबोर मोजां भिडिअ बानायबाय थायो आरो दा आदा बिब'सआ 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हामारबाय। बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइ गिबिसिन 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हाबाय हिन्दी रावजों। आंथ' सिगांनिफ्रायनो जोबोर नायबाय थाखायोमोन आदा बिब'सनि भिडिअखौ आरो आं सानखादोंमोन सानसेबाबो 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हागोन। दिनै हामारबाय। नोंथांमोना आदा बिब'सआ 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हानायाव माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरबानो जाबाय। आंथ' जोबोर गोजोननाय मोन्दों, जोबोर गोजोननाय मोन्दों। गोजोननायखौनो अबाव लाख'नो बायदि मोन्दों आरोना। जेनेबा जोंनि चेनेलावसो 1 मिलियन साबस्क्राइबार कमप्लिट जानाय बायदि मोन्दों आरोना। जोंनि चेनेलावबो सानसे 1 मिलियन कमप्लिट जाबा जों माबायदि मोनगोन बरिया हिट मजा जाखागोनलै। जोंबो नाजागोन लासैनो 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो नाजानांगोन। नङा होमबा बुन्था? औलै जिगाब, जोंबो नाजागोन रा। हागोन ना जोंबो सानसे 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो। माथो जिगाब आरो बुन्थासोलाय? बेयावलाय नोंसोरलाय मा खालामबाय थादों? माथो रुमिलासलाय? नै जों बिब'सनि खोथाखौनो सावरायबाय थादों। बिब'सआव 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हाबायना दासो। मा? आदा बिब'सआ 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामबाय? वाव, बेसे गोजोनथाव। बर'फोरनि गेजेरावनो 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हाबाय। बयनिख्रुइबो गिबिसिन आदा बिब'सआनो हिन्दी रावजों। वा, बेसे गोमोथाव। आसामनि गेजेरावनो आदा बिब'सआ 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हाबाय। आं आदा बिब'सनि भिडिअखौ आगोलनिफ्राय नायबाय थाखायोमोन। जा हिट जाखायो आदा बिब'सनि भिडिअफोरा। गासै भिडिअआनो जि हिट जाखायो। BMWआबो बुंनोनो नाङा आरो। 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हानायनि थाखाय आदा बिब'सनिसिम मेनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। आरो नोंथांमोना बे गोजोननायाव माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरबानो जाबाय। गासैबो औ कमेन्ट लोगोफोर बक्सआव बयबो लिरना कमेन्ट फोरमायहरनो बक्सआव दाबावदे लिरनानै लोगोफोर। फोरमायहरबानो जाबाय। 1 मिलियन आदा बिब'सनि 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हानायाव माबायदि गोजोननाय मोन्दों बयबो कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरनाय दाबाव। जोबथारनायाव आं आदा बिब'सखौ खेबसेबाव मेनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। आरो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नामा होनो लोगोफोर? उनाव गोदान मोनसे भिडिअ लानानै जोङो नुजाफैलायगोन खाब्रा खाब्रिनो। ना मा होनो लोगोफोर? जिखुनु आं जोबोद गोजोननाय मोन्दों आदा बिब'सनि 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हानायाव। नोंथांमोनाबो गोजोननाय मोन्दों जानांगौ। बयबो गोजोननाय मोनखादों। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो दिनै 1 मिलियन साबस्क्राइबार हिट खालामनो हामारबाय। आंथ' गोजोननायानो अबाव लानो अबाव मानो जालायलायदों। जोंहा आदा बिब'सआ डेन्जार खालि आसला। डेन्जारखा साइकेल गंसे लानानै बोरै भिडिअ बानायो केदारनाथ थांबावबायसो आसला। डेन्जारलै। आयु, दाख्लैथ' अमा जानाय भिडिअखौ बोरै बानायदों आयु डेन्जारलै। आदा बिब'सआ आयु बिनि गासैबो भिडिअफ्रानो डेन्जार हिट सुपार हिट जाखायो। आंथ' डेन्जारसो गिलायलाङो। आयु, साइकेलखौबो डेन्जार सालायखायोना आदा बिब'सआ। आखाइ फारसेजों सालायबावो फाग्लामोन दा। नोंसोर हागोन बुन्था आरो जिगाब आदा बिब'स बायदि साइकेल सालायनो आखाइ फारसेजों? हैद, आंथ' हायालै। ससेयावनो लांगाबसो गोलैथारो। आंबो हानाय नङालै। ज्राव बा लङाबारिफोरावसो गोलैलाबायगोन। दे बिदिबा थाथ'लायदो बयबो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव जों खावब्ला खावब्लि नुजाफैलायनोसै ना मा होनो लोगोफोर? गासिखौबो टाटा बाय बाय।